Moisanapar ang naman sa kadaan vlog sa untam ko friend ko so borwa ba shway ma jiyo forward na mo lan sa nabar dam ko in by vlog ko for this na naman sabay hana man interesting kam na sesta kala mo na by request kala mo sa par kadaan mo nan please sana ko subscribe kala lang like comment share kam lang mazabe na dani silang na pwedeng oंखारनो लोगो लोगो दैयानो बेलाय दै लोंजालायबाय फै फै माने ओंखारनो बादों होनबाबो जे बोरैहाय गैया आरोना दासो टिउसन गनानै फैदों बे फिसालानि जादा बेनिनो हाबाफारिनि थाखाय जों ओंखारलांलायबाय आरोना ओइ आमोलनिफ्रायनो रोनावबाय थानाय नांगौ दाख्लै एसे सोंजानानै फैदों नालाय ओमफ्राय साइकेलखौ लानानै फै नायनांगोन खादों आरो दखानावहाय आं गोदान लायलायलायबा ओमफ्राय दा बेखौनो रोनावगासिनो दा उफाय गैया लांनानै एसे देखायहैनो नायनोसै जायोबा जायोसै जायाबा जायासै आरो बाजेटआ मिलायबासो लागावगोन मिलायाबा मारगुलि आरोना वार्निं होखाबाय आङो दा दखानावबा मा महर लायो जा जानानै दं आरोना बे बुस्थुनि थाखायनो थैस लामाया बिराद फिरना ओंखायनो थिखोनानैसो लांसै आरोना नै सालायलांनो हानाय नङा बिदि फिर जायाबाथ' आं आंनिखौ सालायनानै फैगौमोन गावनिखौ सालायहोगौमोन बाबा नों हमथा हरनांगोन एसे थरबा लागबो थरिबो दे बिराद भिर लामायानो दा ओइ उननिखौ खेवलायलायनानै नै खानांबाय जा भिर नै लामायानो साइड जायाथार बाबा गोसोआव लाखा बाजेटआव फैबासो आं होगोन नङाबा बिदिनो फैफिनगोन जेबो नङाना सालायजायो मानोथो थयदि बुजिदों नङाबा नोंनि बोराबनायखौ शुट खालामनानै गाइसमोननो खिथाजोबगोन आङो आरो दाख्लै नोंखौ बयबो दैयावहाय बिदि फुख्रियाव दुगैहैनो माना खानदों मिन्थिबाय आरो दुगैला होन सासे मादैमोनथिंथ' फुख्रियाव गब'नानै थैदोंनो माबा बेयाव क्लास 4आव फरायनाय मिथिबाय कमेन्टआव आंनो खोन्थाहरदों ओंखारनो होनाङा होनदों बयबो गिदों मिथिबाय मानिनांगौ बाबा औ नोंखौ गथ'फोरखौ बयखौबो गियो सानसे समय माबाया गब'यैया सानफ्रामबो जाया मालाबा समाव जाफ्लाङो मिथिबाय नों बाहाय मोजां मोनदों नामा खेला मोननाङा आं दा केमेरायावसो मोजां बुजायगोन केमेरा बन्द खालामनानै होगोनसो आं सौलानाया दायोबो बिदिसो खालामनाय जागोन मिथिखा रियेलिटिखौ केमेरायाव देखायनो हानाय नङा आङो सौलाला खांनानैसो देखायनाय जागोन खावलाया बुखांबासो आयौ मासि भिर खुनुरुखुम जाम जानायल' बाखि आरोना ओरै बाजार खालामनाय बेहा खालि जानायनि हाहाकार जागोन ना रिक्सा गाखोगासिनो दङ हाबाब ओंखारबानो जाथारनांगौ दा जागोन मा दा रिक्सायाव गाखोदोंना थांनायनि फैनायनि मालाबाथ' एकदम जाम जाजोबोहाय जारलाथार बेयावनो गारि मथर दोननाय बेजोंनो गारि खारनांगौ गोबाव जानो बे लामा गुसेबालाय जारलासो सफैनायाथ' सफैबायमोन गावनो मोजाङै खोनाखाबाय माने लागायबाबो माने मोजां फिटिं जानाय नङा ओमफ्राय साखाफोरा गाज्रि जाबाय थागोन होनदों आरोना मथा मथि लससो जागोन होनदों आरो 5,500 खारगोन होनदों दाख्लै माने गावसोर 1500निफ्राय स्टार्ट दङ होनदोंमोन नालाय साइकेलफ्रा मडेल थायोना मिलायनांगोन बे बुस्थुआ लागायजागोन खिन्थु लागायैयानो मोजां होनदों आरो ओमफ्राय दा सबसे खमाव मोजां गियार साइकेल 8,500 मोनगोन बेखौनो लांनांगौबा नोंसोर होनना बुंदों ओमफ्राय जाबाय बुजिबायना होमबा दे जेबो नङा फै होगोन दे उनाव गियार साइकेल फैदो फैसा गारनानै लागायनानै जोराबा आरो उननि साखा गावगोननो 500 थाखा गारदोलाय सिगांनि साखा गावगोननो 500 थाखा गारदोलाय मोजां बुजायहरबाय आरोना दखाननिफ्रायहाय मिसिया आरो नै थिखोनानै लाबावबाय आरोना एबारनो हमथाग्राया बुरजाथार महा समस्या मैगंबो लांफानांगौ खनसेनो खालामाबाबो जाला र' बजाय आरोना साइकेला एकदम मैगं थाइगं आरो खामानि दंबावो साइकेलखौ थिखोथ'ला फै थाबाय ससे नारदो फै दंबावो बायदि लांबावनांगौ बेनिनो आंहासो जालायनोसै आरोना बेखौ बामनांगौआ आखाइजोंबो थाबायजाया बिराद होंगो दोंगो गारि मथर सिगांनो मोनसे ब्लगआव आङो फोरमायखादोंमोन बेयाव मानो फैदोंमोन ट्रेन खालामनो फैनो आरोना मोनाखैमोन नालाय दा लांफानोसै जाबाय एबार सिदा थांसै न'आवहाय थाबायलांसै एबार हेल' लेडिसनिफ्राय थाबायलांसै हेल' लेडिसनिफ्राय माने बैनिफ्रायनो थाबायबोखादोंमोन बाजारनिफ्रायनो फैदो नोंहाथ' सालायनो मोनगोन बैयाव भिर खमाव डनबस्क' स्कुलसिम बारस'बोबाय आरोना जोङो नै गारिया बाबा साइड जाथार थ' बारस'दो ओरैहाय
र' गारिया थांनो ग्रो एसे हाथि होनोसै आं बेखौबो खोमसि खोमलाव दे सनाफोर लाइटखौ होलायलायासै आं मबाइलनिखौ आरोना केमेरानिखौ थ' सफैबाय आरोना सनाफोर जोङो ओमफ्राय जेबो जाया सानदोंमोन आङो उफाय गैया थांबाय नालाय आरो माबा सिबसो उखैबाय सिंग्रा लानानै फैनांबाय आरोना उफाय गैया उदैनि थिननाय आरो लुगैनायावहाय न'आव मोनायाव बिदि जेबो जाला होननानै थाबायमोन आङो जाबाय नालाय जाबाय जागोन नामा जागोन दे ओमफ्राय आंनि फिसाया आइ गस्लाया गबाय सादों सना दानि लामायाव गोलैनाया दहबोदों आरोना खेला खुथियावहाय बोरो सना बोरो आयै नै एसे थाव लानायखौ लागायना होना दे सना दे हामा सना हामगोन दे आं थाव होखाबायना हामगोन र' अनाखाना गोलैदों आरोना लामा ससेयाव मोनाबाबो स्रां लाइट दंमोन आरो बैयाव जायगाया फ्रिमोन नालाय गारि गुरि जेबो गैया खारदोंमोन बेस्रा ससेनो बिदाखौ आगोल थांनायखाय हनै हान्थुआबो एसे दलद गोसोम जालायबाय आरोना हामगोन दे मादे हामगोन सना हामगोन आयै बैया मोननिफ्रायनो गियार आरोना मानो नांगौ गियार बुहुद हमथा दोनबाय थाबाय आरोना आङो ओमफ्राय डाइरेक्ट बिफाजों रायज्लायहरो बिफायाबोथ' होनहरो बिराद गाज्रि ओंखायनो दे माथो होनबावनो बिनाय मानिथ' मोनखाया टाइम लाखायो आंजों ओमफ्राय बिराद उनाव बिदिबासो बिदिखौ होगोन आं बिदिबासो बिदिखौ होगोन आं होननानै जेने थेने होनाय जायो आरोना गासिबो खामानियानो अकेमोन नाथाय नैबे आफाना जाबालाय थिग जाबायमोन आरोना रोंनांबाय थानायखाय होनोबो लुगैबायमोन आङो ओमफ्राय आं जाखिनि बाजेटाव होगोन होनदोंमोन गावनो बिफायाथ' बेनिफ्राय बांसिनबाबो होगोन होदो होननानै बुंबावदोंसोमोन बुस्थुआनो जायाबालाय आरो माथो ना बाबा दुखु गैया गासै दुखु हा थ' खामानि दं बिरादनो खेला मोननाङा जाखिनि थानांगौ गरम बन्द'आव थाग्लिजोबखाबाय साहा पानि फुदुंनानै सिंग्राया जादो आरो बोलो होदो आयदै गरमथार हा सना एसेयावनो ओमफ्राय आंना साहायाबो गोमोब्राय दुंबाय आरोना लोंनोसै जोलै फिसानो वाटार मिक्स खालामना होनोसै लाबाय बोसनाफोर नै थाबायनानै फैनानै मेंनाय आरोना मजाके ओमफ्राय बिजौखौ फिसाजोंनो बोखाना होनांगौ आलु नांबाथाय एसे गोसासो मोननाय बेखौ जाया मासि मोजां बे सिंग्रायालाय सोरनाखौ बेन खालामबा हामसिगौ आं हाथारला आरोना आं बिराद मोजां मोनो आलुनि बुस्थु नालाय जादो दे गोथाव मा गारनाङा हा दे आंनिखौ हरगोन आं बोखानानै गोमो बोराय साहा सिंग्रा आरो मा नांबावगौ लोंनानै लागोन सोरनाबा जानानै लागोनसै आरोना हा आं गालांगौ बोरमानोखौ एसे नांगौ र' मा होनो एसे नांगौ आंनिखौ अके नायदो ओमफ्राय हालादखौ बेखौ बानायनो आङो थोरसि लथाखौ सुबाय आरोना बोरैबा जाना फैबाय मानसिया गोलैनाय जाबजों हेब्रेगासिनो दं आरोना बानानै मावबाय आं उफाय गैया फरायदा फिसायाबो थरा थरि बानाय ओमफ्राय आंहा जोलैखौ थफ्ला बानाय आरोना बराबरसो दे नोंखौ देखिया बेहा गावनि डिउटि आंनि डिउटि ना मा होनो सोरनाफोर बराबर डिउटि रावबो खमि गैया साननो नाङा जे आं जेबो मावा जब मावा बेले माथो आंनि जबा सिगाङाव थफ्ला लानाय बेबोथ' सादा जब होनबाय जबा नङानो दे सना दे मामिस नङा दे बेबोथ' खम थफ्ला नङा होमबा ओमफ्राय मालाय मन्दिराव दा जोबहां जाबायना एट्रा समावहाय मानसिफ्राबो बहुद हालखा खम जाबाय जाहैदों हरैनियाहाय दाख्लैबोथ' भिडिअखौ लेंहरबानो जा होंगो दोंगो गराइनिफ्राय मानिफ्राय नुहुरोमोन दा माने लामाफ्रा क्लियार हालखा आरोना ओमफ्राय गावसिनि लोगोफोर फौजिफोरा मन्दिराव हाबनानै मालाय फुजा हैगासिनो दङ जाहैदों बिदिनो दै आरि लागासिनो दं जाहैदों ओमफ्राय जोंहाथ' दा जाथोब सुवा जानानै दङना थ' बिथाङा हाबनो मोनथ'वासै आरोना सुवाखौ लानानैथ' बोरैहाय हाबबावनो हाबथ'नांला ओमफ्राय नों गोजाननिफ्रायनो दर्शन जाहरदो आंबा मबाइलाव खुलुमहरनो लायोबा आरो माथोना सुवा जानायाव मन्दिराव हाबबा मा जानाय नङा होमबा सोरनाफोर रावबोथ' हाबफेराखै जेनेबा मा जागोन इसोरासो मिन्थिसिगोन माबा नङा माबा मोनसे जों हामा होनबाय नालाय हामाखौ मानियाबालाय आरो माथो ना
ब्लगखौबो दोनथ'नोसै आरोना आङो बेखौनो एसे शेयार खालामबाय बेलासियाव मा हालोद थांखो जोंना थ' मा होनदों बे खुरदो आरो माथो थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौनो फरायनायलांबाय गालाय गुजायनो थ' गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच